बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 18 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ 2026 मायथाइनि बे बोसोराव गोदान साख्रिनि थिसनथाइ होनाय जानाय नङा। बे बाथ्राखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। फैगौ 2027 मायथाइनिफ्रायसो जागायगोन गोदान साख्रिनि थिसनथाइनि खामानि। फैगौ 5 बोसोराव 2 लाख थिसनथाइनि होनायनि थांखि सोरखारनि। मैया दिसपुराव गिबि मन्थ्रि बिथांजों बिटिसि सोरखारनि गोनांथार जथुमा सोलिदोंमोन। बिटिसिनि जौगाथाय मावबिथांखिनि सायाव सावरायनाय जथुम जर'खायै बिटिसिनि खाजोना बिफान पिएनआरडि आरो पिडब्लिउडि बिफाननि सायाव सावरायनाय जादों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव खुंनाय जथुमायाव बिटिसि हालामखौ गोबां जौगाहोनाय आरो गोजोन खुंथाय थि खालामनाय थांखियै सावरायनाय जादों। जथुमायाव बिटिसि खुंथायजों सोमोन्दो गोनांथार गासै आयदानि सायाव आबुङै सावरायनाय जादों। दिसपुर आरो क'क्राझारनि गेजेराव गोबां गोहोगोरा खौसेयै गोरोबलायना रायजो राजाफोरनि थाखाय खुंथायारि सिबिथाय आरो जौगाथाय खामानि आवगायलांनायनि थांखियैबो सावरायदों। लोगोसे मैयानि बे जथुमायाव आजावनाय थांखि आरो थिखानाय खामानिफोरनि गोख्रैथि नायफामहोनो थाखाय फैगौ 3 दाननि उनाव फिन आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथाया क'क्राझाराव जथुम जिरायगोन होननानै मिथिहोदों। बाक्सायाव ओंखारदों नंखाय हाग्रा बिबानगिरि। हाग्रा बिबानगिरि सिनायथिजों धोन दाबिना पुलिसनि जेयाव अजय बैश्य। दुथां नंखाय हाग्रा बिबानगिरिया जादों मसलपुर बुनबारिनि बाला माफिया अजय बैश्य। अरुणोदय 3.0 सुबुंफोरनि थाखाय माखासे फोसावथाय होदों। चिरां जिल्ला खुंथाया अरुणोदय 3.0 स्किमजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर, सोंलुफोर आरो अजदफोरखौ थि समाव सुस्रांनो आरो गुदि थाखोआव मुलाम्फा मोनग्राफोरनो हेफाजाब होनो थाखाय नडेल अफिसार आरो सोमोन्दो थानाय बिधानसभा बियाबनि थाखाय अरुणोदय साथि थिसनदों। अरुणोदय 3.0 जों सोमोन्दो गोनां माबाफोर जेंना एबा हेफाजाबनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां अरुणोदय साथिजों जगाजग खालामनो मिथिहोदों। बलबम फुजानि समाव मबाइल सिखाव खालामनानै पुलिसजों हमजादों सुकुर आली आरो बाबुल आलीया। सिखाव सानैनिफ्राय बशिष्ट पुलिस बिफाना गं द' मबाइल मोननो हादों। फालांगिरि आरो थिखादार इराग्दाव बसुमतारिनि फिन बाखनायथाव खामानि। क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशननि नेहाथारि इराग्दाव बसुमतारि बिथाङा जोलुर गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय गावनि रांजों नर्थ बर कुसाकाटिनि माइरांस्रि क्लाबनो जार्सि एबा फुटबल अनथोब होदों। जाब्रबथायजों फिसायनि जिउ गोमाजानाय उदालगुरि जिल्लानि धनसिरि ओनसोलनि खासिबारिनि दुखुथिया दुलुर बसुमतारिनो 3,50,000 रांनि मदद होदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। दुखुथिया दुलुर बसुमतारिया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय राङारि मददनि थाखाय खावलायदोंमोन। थि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रां होनानै मदद होनायनि थाखाय दुलुर बसुमतारि बिथाङा फिसायनि गोथै सह'खौ फाहामसालिनिफ्राय न'आव लाबोनायाव मदद मोनदों। हाग्रामा सारनिसिम आं रोजा धन्यबाद हरबाय। हाग्रामा सारा आंनि हौवाखौ बासायनायनि थाखायसो, फैसा होनायनि थाखायसो आंनि हौवाखौ आंनि डेड बडिखौ बख'ना होबाय। बे हस्पिटालनि सिटि हार्ट हस्पिटालनिफ्राय बख'ना होबाय। रोजा आंनिफ्राय साबायखर हरबाय सार। नोंनिसिम 3 लाख फैसाखौ 3.5 लाख फैसाखौ आंनि आखायाव होफैनायनि थाखायसो आं हौवाखौ बाख'ना हाबाय सार। आरो बिनिफ्राय मा बुंबावनो? हाग्रामा सारनिसिम आं रोजा धन्यबाद हरबाय। हाग्रामा सारा आंनि हौवाखौ बासायनायनि थाखायसो, फैसा होनायनि थाखायसो आंनि हौवाखौ आंनि डेड बडिखौ बख'ना होबाय। बे हस्पिटालनि सिटि हार्ट हस्पिटालनिफ्राय बख'ना होबाय। रोजा आंनिफ्राय साबायखर हरबाय सार। नोंनिसिम 3 लाख फैसाखौ 3.5 लाख फैसाखौ आंनि आखायाव होफैनायनि थाखायसो आं हौवाखौ बाख'ना हाबाय सार। आरो बिनिफ्राय मा बुंबावनो? नमस्कार, आंनि मुङा रुना लायला। आं जरहाट कलेजाव फरायदों। आं सेकेन्ड इयाराव। ओमफ्राय दिनै जोंनि न'आव
माबा MCL सारा फैदों ओमफ्राय मानसिफोरा फैदों जोंखौ हेल्प खालामनो थाखाय स' आङो हाग्रामा सारखौ थेंक इउ बुंनो थाखाय बेहाय फैदों जोंखौ 4 लाख थाखा होदों बेनि थाखाय आं माबा सारखौ थेंक इउ सारखौ थेंक इउ बुंनो थाखाय बेहाय फैदों आं ओमफ्राय নমস্কাৰ মোৰ নাম নুৰ ৱাহিদ আলী মই অসম চিকিৎসা মহাবিদ্যালয়ত ছেকেণ্ড ইয়াৰৰ ছাত্ৰ মই তাতে MBBS পঢ়ি আছোঁ আমি বহুত দুখীয়া পৰিয়ালৰ পৰা আহিছোঁ আজি আমাৰ ওচৰত আমাৰ চিফ ছাৰ BTCৰ শ্ৰী হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে আমাক ভাই আৰু ভনী দুজনকে 4 লাখ টকা সহায় আগবঢ়াইছে তাৰ কাৰণে আমি বহুত বহুত ধন্যবাদ যাচিলোঁ আৰু আমি এইটোৱে আপোনালোকৰ পৰা আশীৰ্বাদ খুজিছোঁ যাতে আমি এজন ভাল মানুহ হ'ব পাৰোঁ লগতে এজন ভাল চিকিৎসক হ'ব পাৰোঁ সেইটোৱে আমাৰ এটা মানে আপোনালোকৰ ওচৰত নিবেদন বিশেষকৈ মই চিফ ছাৰক আকৌ এবাৰ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ আমাক ইমান এটা ডাঙৰ হেল্প কৰাৰ কাৰণে আমি চিৰদিন এইটোৰ কাৰণে আপোনাৰ ওপৰত আমি গ্ৰেটফুল থাকিম ধন্যবাদ एबसुनि बानजायनायाव रैखाथि होनाय मिशननि मैया 3थि सानमोन 3थि सानाव एबसुनि मावफारिया हान्जाया शिबसागरनि प्रजाबस्ति मुंनि गंसे गामियाव थांनानै दैबानाजों सिलिंखार जानाय न'फोरखौ फोसाबना थानो हानायनि खाबु खालामना होदों दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे जोङो दा 3थि दिनाव जोंनि 100 जि मावफारि हान्जा बे मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'राव दा जोङो प्रजाबस्ति होननाय मोनसे गामियाव जोङो हाबफैदों आरो दिनै बे गामियाव गोबां न'खरा बायला बायसि बेसादफोरखौ बोखारनो हायाखै आरो न' सिं आरो बहुत हाब्रु गोथौ गोथौ जानानै दङ दा बिनिफ्राय जोङो बेफोरखौ बोखांना होनाय आरो बेबायदिनो सोरनिबा उखुम गोलैनायाव खाफ्रानाय बे गामियाव बेबायदि माखासे गोबां थासारि सोलिदों आरो बेवहाय जेबो बेसादा बेवहाय बाहायफिनजानाय गैया खालिबोल' सोरनिबा काप गिलास बिदिनो थुरसिफोरखौ मोननाय साराय मोननाय बेफोर सोलियो दा बिनि अनगायै गुबुन मोनसेबो बेसादा बेवहाय बाहायफिनजानायनि थासारियाव गैया दा बेखायनो जोंनि मावथिफ्राबो बेखौ जाहाथे उनाव न'खौ मोजाङै लुफिननो हायो बे जायगाफोरखौ खालि खालामना होनायाव जों मदद खालामदों गोबां रायजोफ्रा फैबाय थादों इनफरमेसन होफैबाय थादों जोंनिखौबो बानाय होननानै दिनै सानसेयाव फोजोबनो हागोन ना प्रजाबस्तिखौ जोङो प्रजाबस्तियाव दासिम न'खरबाखौ जोङो बाहाय हाबनानै दं आरो गुबुन न'खर जाय बिथांमोनहा जोंनो खबर होदों जों बेखौ जोंनि समखौ नायनानै जोङो खामानिखौ मावगोन आरो बिनि सायाव जों जेसे हायो एसे बिथांमोननि न'खरखौ उद्धार खालामनाय बा बोखांना होनायखौ जोङो दिनैहाय सानसेयाव प्रजाबस्तियाव जों नाजालांगोन